आच्छा बेयो जोंना मा क्लास 1 बे क्लास 1 आव जोङो मा सोलोंगोन नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थिनिफ्राय जोङो मा फेस भेलु एन्ड प्लेस भेलुनि सोमोन्दै जोङो सोलोंगोन। फेस भेलु मायनि जोङो बुङो बर'आव गावारि मान, गावनिनो थि मानखा आरोखि सानजिमानि। ओमफ्राय प्लेस भेलु मायनि जोङो बेयो जाहैबाय थावनियारि मान। जों बयबो मिथिखागौ मुंसे मुंजि मुंजौ साननायखौ नङा होमबा? बेबायदि साननानै जोंहा बहायनाय अब्ला बेखौ जों बुंगोन प्लेस भेलु। होमबा जोङो बे भिडिअ'आव मा फेस भेलु आरो प्लेस भेलुनि सोमोन्दै जोङो बेयाव सोलोंगोन। जाय जोंनि जानो गोनां आसाम पुलिस आनजादनि थाखायबो जोबोद इम्परटेन्ट आरो जानो गोनां SSC GD नि थाखायबो जोबोद इम्परटेन्ट सिलेबासाव दंखायो। बेजों लोगोसे जोंहा फिउचाराव जानो गोनां BTR नि टेट जोंना आसाम टेटआथ' जानानै थांखांबाय BTR नि स्पेसियेल टेट जानो थांगासिनो दं। बेनि थाखायबो बेयो जोंहा जोबोद इम्परटेन्ट जागोन। बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नायनानै दानिफ्रायनो सोलोंखायोब्ला जोंहा फिउचाराव जोबोर मोजां फिथाइ मोनगोन होननानै आसा थायो आरो। अब्ला फैदो जोङो भिडिअ'खौ फारि फारि नायलांनोसै। बेयाव जोंहा गिबियाव दङ फेस भेलु एन्ड प्लेस भेलु। बेयाव जोङो सोलोंगोन गावारि माना मा, थारमाने फेस भेलुआ मा बेखौ जोङो सोलोंगोन। बिनि उनावहाय नैयाव दङ मा थावनियारि माना मा एबा जोङो प्लेस भेलुआ माखौ बुङो, बेखौ माबोरै केलकुलेसन खालामनाय जायो बेखौ सोलोंगोन। बेजों लोगोसे बे मोननै टपिकनि सायाव जोंहा माखासे MCQ जाय आनजादाव फैथावना MCQ आरो माखासे आनजादफ्राव फ्राय फैखांखाबायबो जों बेयाव 12टा एबा 13टासो जोङो MCQ नायगोन बे फेस भेलु आरो प्लेस भेलुनि सोमोन्दै। अब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायदो आरो सोलोंनानै लादो आरो जानो गोनां आनजादफ्राव मोजाङै मार्क स्कर खालामदो। अब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ खनसे लाइक हो आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाखादो। इयुनावबो आं बेबायदिनो क्लास लाबोबाय थानाय जाखासिगोन। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ। अब्ला फैदो जोङो गिबियावनो नैबे फार्स्ट गावारि माना मा एबा फेस भेलुआ मा बेनि सोमोन्दै जोङो सावरायग्रोनोसै। आच्छा गिबियाव फैबाय जोंना मा फेस भेलु। नैबे फेस भेलुखौ जोङो सावरायगोनसै एबा गावारि मानखौ जों सावरायगोनसै। बिनि उनावहाय जोङो नैबे प्लेस भेलुखौ सावरायगोन। फेस भेलुआ मा बेयाव दों बर'नि लिरखाबाय नै मोनसे अनजिमानि गावारि माना बे अनजिमायानो जायो। गावारि मान एबा फेस भेलु होननानै बुंबा जायनि फेस भेलु बिदों बे अनजिमायानो बेनि मा जायो फेस भेलु जायोनो। मिथिबाय? इन ए न्यूमेरिकल द फेस भेलु अफ ए डिजिट इज द भेलु अफ द डिजिट इटसेल्फ। नै गावनो जाखायोनो गावनो। irrespective of its place in the numerical। मोनसे अनजिमानि गावारि माना मा होनो बे अनजिमायानो जायो होननानै बुंदों। बा फेस भेलुआ जोबोर गोरलै नोंथांमोन जायनि फेस भेलुखौ बिदों ना, जाय अनजिमानि गावारि मानखौ बिदों एबा फेस भेलुखौ बिदों बे अनजिमायानो बेनि मा जायो फेस भेलु जायो। हमनानै लाबाय नै बेयाव दङ नै नाम्बारा जोंना अनजिमाया दङ नै 48672 दङ। बे मोनसे जोबोर गिदिर नाम्बार नङा होमबा, जोबोर गिदिर अनजिमा। दाना बे अनजिमानि 8नि फेस भेलु होननानै बिदों होमबा 8नि फेस भेलुआ अबे जागोन होमबा 8नि बिदों नालाय बे 8आनो बेनि मा जागोन मोनसे फेस भेलु जागोन आरो। बुजिबाय दा नोंथांमोन? जोबोर गोरलै फेस भेलुआ, कनफिउसन नाङा। बांसिनानो जोंना फेस भेलु आरो प्लेस भेलुनि गेजेराव कनफिउसन जानो नागिरो ना। नोंथांमोना दिनै क्लियार जाबाय जानो हागौ। नैबे फेस भेलु होननानै बुंदों फेस मायनि जोंना माखौ बुजायगोन जायखौ सोंदों बे अनजिमायानो बेनि फेस जागोन। मिथिबाय? हमनानै लाबाय नैबे मोनसे एग्जाम्पल होबाय आं जेनेबा 2 3 4 6 बे मोनसे गिदिर नाम्बार नङा होमबा? बे नाम्बाराव जोंहा 3नि गावारि माना मा नैबे 3निखौ सोंबाय। 3नि गावारि मान एबा फेस भेलुआ मा होनबा बेनि फेस भेलुआ जोंहा 3 नालाय बेनि फेस भेलुआबो मा जागोन बे 3आनो जागोन नोंथांमोन। मिथिबाय? जोबोद गोरलै। 6नि फेस भेलुआ मा होननानै बुंबा 6निखौ बिबा जोंना 6आनो बेनि फेस भेलु जागोन आरो 4निखौ बिबा 4आनो बेनि मा जागोन फेस भेलु। 2निखौ बिबा 2आनो बेनि मा जागोन फेस भेलु जागोन आरो। होमबा जोङो मोननैसो एग्जाम्पल नायबावनोसै। हमनानै लाबाय जेनेबा आं बेयाव लिरबाय 874 नैबे 874 लिरबाय आं बे 874। दाना बेयाव सोंबाय 7नि फेस भेलुआ मा होमबा 7नि फेस भेलुआ जाबाय बे 7आनो जागोन। मिथिबाय नोंथांमोन? ओमफ्राय 4नि फेस भेलुआ मा होनबा बे 4आनो बेनि मा जागोन फेस भेलु जागोन। होमबा फेस भेलुआ जोबोर गोरलै। दाना आं मोनसे एग्जाम्पल होबावबाय जेनेबा
नैबेयाव जेनेबा 1 2 3 4 5 6 7 बे जोबोर गिदिर अनजिमा नङा होमबा जोबोर गिदिर नाम्बार बेयाव आं बुंबाय 4 आरो 5 नि फेस भेलु बा 4 नि फेस भेलुआ जोंना मा जागोन 4 नि फेस भेलुआ 4 आनो ओमफ्राय 5 नि फेस भेलु बिबा 5 आनो बे अब्ला नोंथांमोना फेस भेलुखौ बुजिबाय जानांगौ अब्ला दानिया फैदो जोङो नेक्स्टआव प्लेस भेलु एबा थावनियारि मानखौ जोङो नायनोसै दाना फैबाय प्लेस भेलु एबा बर'नि जों बेखौ बर'आव मा बुंगोन थावनियारि मान थावनि होननानै बुंबा जों मोनथिखागौ ना मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुर लाख निजुर खौथि बेबायदि साना होमब्ला बेबायदि साननांगौ मिथिबाय बे बुंदों नै मोनसे अनजिमायाव मोनसे सानजिमानि थावनियारि माना सानजिमानि जायगाथिनि नेम बायदियै जायोनो बियो हमनानै लाबाय जोङो बेयाव नैबे नै 2 4 1 बेयाव 241 दङ दाना बे 241 आव जोंना नैबे 1 नि प्लेस भेलुआ मा 1 आ जोंना बेयाव मुंसेनि जायगायाव दं नङा होमबा 1 नि प्लेस भेलुआ जोंना मा खालामनांगोन मुंसेयाव दं नालाय 1 जों सानजाबनांगोन हा मुंसेयाव थाबा 1 जों समान समान 1 होमबा बेयाव जों मोनथिबाय नैबे 1 नि थावनियारि मान प्लेस भेलुआ मा जायो 1 जायो दाना नैबे 4 निया मा होमबा 4 निया जोंना मा जागोन 4 सानजाब बेयो मुंसे मुंजि मुंजियाव दं नालाय बेखौ जोङो 10 जों इनटु खालामनांगोन 10 जों इनटु खालामबा मा जागोन बे 40 जागोन होमबा 4 नि प्लेस भेलुआ मा जाहैबाय 40 बेबायदि मुंसे मुंजि साननानै जोङो बिदि खालामनांगौ रायजो माबा नोंथांमोन दाना जोंहा नैबे 2 निखौ बुंलायबाय 2 नि प्लेस भेलुआ मा होननानै बुंबा जोंहा 2 आ माने जायगायाव दं मुंसे मुंजि मुंजौ मुंजौनि जायगायाव दं नालाय जों बेजों जौजों सानजाबनांगोन ओरै 2 सानजाब नै बे ओरै मोननै थाबायना 2 नि ओरै उनावहाय मोननै थाबाय नालाय डाइरेक्ट जौजों सानजाबबाबो जायो सर्टकाट ओरै मा जागोन बे 200 जागोन नङा होमबा 200 दा बेनि प्लेस भेलु जागोन 2 नि प्लेस भेलुआ मा होननानै बुंबा बेना 200 बेबायदि बुजिबायना नोंथांमोन दाना फैदो जों माखासे कुइसन लानोसै एबा एग्जाम्पल लानोसै एग्जाम्पल 1 आव बुंदों नै प्लेस भेलु अफ डिजिट इन नैबे डिजिटनि नैबे सानजिमानि प्लेस भेलुखौ बेयाव दिहुनजोबनो थिनदों बे नै 728430116 दंना बेनि जोंहा मा दिहुननांगौ प्लेस भेलु थावनियारि मा फार्स्टआव जोङो मुंसेनिफ्राय जागायनोसै मुंसेखौ जों मा होननानै बुंगोन इउनिट नङा होमबा मुंसेयाव जोङो बेसेबां जोंहा नै 6 दङ नङा होमबा कलमखौ सोलायनानै लानो कालारखौ नैबेयाव मा दं 6 आ जोंना मुंसेनि जायगायाव दं होमबा जोंहा प्लेस भेलु अफ 6 ना मा जागोन बेखौ 1 जों सानजाबगोन बेसेबां मोनगोन 6 जागोन नङा होमबा नेक्स्टआव 1 आ मुंजिनि जायगायाव दं नालाय बेखौ 10 जों सानजाबगोन जों नै 10 बिदिनो 0 आ मुंजौनि जायगायाव दं नालाय जौजों सानजाबगोन बेसेबां मोनगोन 0 मोनथिबाय दा आरो 3 आ जोंना मायाव दं नै मुंसे मुंजि मुंजौ रोजायाव दं नालाय बेखौ जोङो रोजाजों सानजाबगोन नै रोजाजों सानजाबबाय 3 रोजा मोनबाय बेबायदिनो जोंहा दिहुननांगौ आरोखि नैबे 8 निखौ दिहुनबा जों मा खालामगोन नैबे 8 निखौ दिहुनब्ला प्लेस भेलु अफ 8 आ मा जागोन प्लेस भेलु अफ 8 आ जोंना जागोन 8 सानजाब नैबे 8 नि उननिखौ सानदो डाइरेक्ट नै मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुर जायो थारमाने 1 2 3 4 5 मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जायो नङा होमबा मोनबा जायो नालाय जों 0 1 0 मोनबा जों सानजाबगोन 1 2 3 4 5 बेलाय 0 मोनबा जाबायना होमबा माने 1 लाखजों सानजाबगोन आरोखि होमबा 8 जों 1 लाखजों सानजाबा 8 लाख जागोन बेबायदि दाना नैबे 7 निखौ बियोब्ला जों मा खालामगोन प्लेस भेलु अफ 7 नैबे 7 होबाय इनटु होबाय 7 नि उनावहाय नैबे गाज्रि खयथा दं डिजिटआ बेखौ सानदो 1 2 3 4 5 6 7था दं नालाय 7था 1 होनानै 7था लाथिख'जों सानजाब 1 2 3 4 5 6 7 बेबायदि सानजाबा जों बेयाव मोनबाय आरोखि नै 7 करल मोनबाय 7 खौथि मोनगोन ना मुंसे मुंजि मुंजौ रोजा उजुर लाख निजुर खौथि जाहैबाय 7 खौथि जाहैगोन जोंना 7 करल जाहैगोन बे मिथिबाय लोगोफोर होमबा जोङो बुजिबाय बे प्लेस भेलुखौ बोरैहाय दिहुनो नङा होमबा दा जोङो मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै खोथा आङो बेयाव मोनसे एग्जाम्पल होनोसै हा प्लेस भेलु एबा थावनियारि मान दिहुननायनि मोनसे एग्जाम्पल लानोसै हमबाय कुइसना दङ जेनेबा 8 6 495 बेयो मोनसे जोबोर गिदिर नाम्बार नङा होमबा दाना बेवहाय जोङो फारि फारि जोङो मा दिहुननो हायो प्लेस भेलुखौ दिहुनजोबनो हायो आं गासिखौबो दिहुना लासिनो बबेबा मोनसे डिजिटनिखौल' दिहुनसै हा खोथा जों बेयाव नैबे 6 नि
भेलुखौ दिहुननांगौमोन नै 6 नि मा दिहुननांगौ जोङो प्लेस भेलु बेयाव प्लेस भेलुखौ दिहुननांगौ मानेखौ 6 निखौ बा 6 नि प्लेस भेलुखौ दिहुनबा जों गिबियावनो नैबे 6 खौ ओरै लिरबाय बिनि उनाव सानजाब होबाय बिनि उनावहाय 1 होखाबाय नङा होमबा 1 होखांनायनि उनावहाय नैबे 6 नि उनावहाय नैबेयाव मोनबेसे दं मोनथाम दं नालाय मोनथाम 0 होदो बेयाव मोनथाम थारमाने जोङो 1000 जों सानजाबनांगौ ओरै सानबाबो मोनबाय नै मुंसे मुंजि मुंजौ रोजा नङा होमबा बेबायदि 1000 जों सानजाबबाय होमबा बेसेबां जागोन 6000 होमबा जोंहा साननायाव मोनखाबाय डाइरेक्ट मुंसे मुंजि मुंजौ रोजा नालाय 6000 बा 6 नि थावनायारि मान एबा प्लेस भेलुआ बेसेबां जागोन 6000 बिदिनो जुदि नैबे 8 निखौ सोंबा मा जागोन 8 निखौ सोंबा जोङो माजों सानजाबनांगोन 8 नि उनाव 1 2 3 4 मोनब्रै दं नालाय 1 लाथिख' मोनब्रैजों सानजाबनांगोन जोङो 1 लाथिख' मोनब्रैजों सानजाबा बेसेबां जागोन 8 लाथिख' मोनब्रै नङा होमबा थारमाने 80000 जागोन 80000 बुजिबाय दा 80000 माना 8 नि प्लेस भेलुआ बेसेबां होमबा 80000 बेबायदिनो जुदि आं 9 निखौ सोंबा मा जागोन 9 into 9 आ बबे जायगायाव दं मुंसे मुंजि जायगायाव नालाय 10 जों सानजाबदो होमबा बेसेबां जागोन बे 90 जागोन नङा होमबा बेनो जाहैबाय 9 नि प्लेस भेलु 5 ना मा जागोन 5 ना नै मुंसेयावनो दं नालाय 5 नि प्लेस भेलुआ 1 जों सानजाबबा 5 आनो जागोन बुजिबाय 4 निखौ बिबाय दाना 4 नि प्लेस भेलुआ मा होनबा 4 into मा जागोन 4 नि उनाव मोननै दं नालाय मोननै 0 100 थारमाने बेसेबां 400 बेबायदि जागोन आरोखि प्लेस भेलुआ बुजिबाय दा नोंथांमोन होमबा नोंथांमोना प्लेस भेलु आरो फेस भेलुखौ बुजिबाय थावनायारि मान आरो गावारि मानखौ नोंथांमोना बुजिबाय दाना बे मोननैखौ बुजिबायबा बे मोननैनि टपिकनि सायाव माखासे एमसिकिउ लानोसै जायनाखि माखासे आनजादाव फैखांनायबो आरो फैथावनाबो होमबा बेयो खुब आसाम पुलिस आरो एसएससि जीडी आरो जानो गोनां बिटिआर टेटनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोना बेखौ दानिफ्रायनो जुदि सरसा खालामखायोब्ला इयुनाव जोबोद गोरलैनो हानाय जागोन दाना फैदो जोङो एमसिकिउखौ नायनोसै फारि फारि एक नाम्बार कुइसनाव दङ जोंना एक नाम्बार कुइसनाव होनदों नै फाइन्ड द प्लेस भेलु अफ 4 in 46127 नैबे 46127 आव जोंहा नैबे 4 नि थावनायारि मान माखौ गोसोआव लाखा बेहाय गावारि मानखौ बियाखै प्लेसखौसो बिदों थावनिखौसो बिदों हो प्लेस आरो मोनसेया फेस कनफिउजन जानो हागौ बेयाव प्लेस भेलुखौसो बिदों प्लेस भेलु थावनायारि मान होमबा 4 निखौ बिदोंना जोंना बेसेबां दं कुइसना 46127 नङा होमबा कुइसना बेयाव नैबे 4 निखौसो बिदों नैबे 4 निखौ होमबा जों मा खालामनांगोन प्लेस भेलु बिबा ओरै 4 into मा 4 नि उनाव मोनबेसे दं नै मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै नालाय 1 0 मोनब्रैजों जोङो डाइरेक्ट सानजाबबानो जाबाय होमबा बेसेबां जागोन बे 40 मोनब्रै नङा होमबा थारमाने 40000 जागोन बेनि प्लेस भेलुआ होमबा अपसनाव 40000 दंना गैया नैबे बे 40000 अपसन नाम्बार सिया बेनि मा जागौमोन कारेक्ट एन्सार जागोन दाना नेक्स्ट बेखौ बुजिबाय बा जोङो नेक्स्टआव थांबाय दाना नेक्स्टआव दं कुइसना नै नोंथांमोन फाइन्ड द प्लेस भेलु अफ 7 in 837218 नैबे नाम्बाराव मा खालामनांगौ जोंहा नैबे 7 नि प्लेस भेलुखौ दिहुननांगौ बेबो एखे जोंना नाम्बारा जोबोद गिदिर नङा होमबा मा दङ डिजिटफ्रा 837218 दङ बेयाव जोङो मानिखौ दिहुननांगौ 7 निखौ बा 7 ना नैबे नङा होमबा नैबे 7 बा 7 खौ जों बेयाव लिरबाय इनटु 7 नि उनाव मोनथाम दं नालाय जों 1000 जों सानजाबबाबो जाबाय होमबा बेसेबां मोनगोन बेयाव 7000 7000 होमबा बिनि प्लेस भेलुआ बेसेबां होमबा 7000 दंना गैया अपसनाव नै ए नाम्बारावनो दङ 7000 होमबा 7000 आ बिनि मा कारेक्ट एन्सार दाना फैदो जों नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दाना नैबे 3 नाम्बाराव होनदों व्हाट इज द प्लेस भेलु अफ 6 in नैबे डिजिट नैबे नाम्बाराव जोंहा 6 नि प्लेस भेलुआ बेसेबां बेखौ दिहुननो थिनदों बेयो जोंना एसएससि आनजादाव 2010 आव फैखांखानाय बे कुइसना अब्ला जों बेखौ बोरै खालामगोन नायदो कुइसनखौ खनसे लिरग्रोबाय आं बेयाव मा दं 6 5 4 8 9 2 0 3 नङा होमबा बेनि जोंहा मा दिहुननांगौ नैबे 6 नि प्लेस भेलु 6 आ बबाव दं बेयावलाय 6 आ लास्टआवसो दं नङा होमबा नैबे 6 आ लास्ट होमबा जों बेना बोरै जागोन 6 into 6 नि उनाव मोनबेसे दं डाइरेक्ट सानबाबो जाबाय नै मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि नालाय 1 0 आ 7था मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 बेखौ सानजाबजोबबा जोंना बेसेबां जागोन 6 into 0 आ 7था नालाय
जों बेखौ सर्टकाटाव ओरैनो 10 to the power 7 होनो हायो ना 10 to the power 7 होनो हायो 0 7 थाबा होमबा एन्सारा 6 into 10 to the power 7 दंना गैया अपसनाव C आव दङ नै 6 into 10 to the power 7 अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा नैबे अपसन C आ नेक्स्ट नायबावनोसैलाय जों फैदो नैबे नेक्स्टआव मा होनदों फाइन्ड द फेस भेलु अफ 7 in 9 4 2 7 5 6 दाना बेयाव नै फेसखौसो बुंदों गावारि मानखौसो फेस नङा होमबा फेस गावारि मान फेसआथ' जोंना मामोनलाय जायखौ बिदों बेनो बिनि मा जायोमोनलाय फेस भेलु बे 7 खौ बिदों नालाय होमबा 7 नि फेस भेलुआ मा जागोन 7 नि फेस भेलुआ नैबे 7 आनो जागोन फेस भेलु बिबाथाय गावारि मान बिबाथाय होमबा बेनि अपसना मा कारेक्टआ 7 दंना गैया अपसनाव अपसन ए आवनो 7 आ दङ होमबा अपसन ए आनो बिनि कारेक्ट एन्सार नोंथांमोन दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै आच्छा नैबे 5 नम्बर कुइसनाव बुंदों फाइन्ड द फेस भेलु अफ 6 नै बिनावबो 6 नि फेस भेलुखौ बिदों होमबा 6 नि फेस भेलुआ बे गावनो जागोन नङा होमबा 6 आनो जागोन होमबा कारेक्ट एन्सारा बेयाव अपसन नम्बर D 6 नैबे बिनि कारेक्ट एन्सार दाना नेक्स्ट नायबावनोसै फैदो नेक्स्टआव दं 6 नाम्बाराव फाइन्ड द साम अफ द फेस भेलु अफ 9 and 6 दाना बेयाव फेस भेलुनि दाजाब गासैखौ बिदों साम माने दाजाब गासै नङा होमबा 9 आरो 6 नि फेस भेलुखौ बिदों होमबा मा जागोन 9 आरो 6 नि 9 जों 6 जों प्लास खालामबानो जाबाय 9 10 15 नङा होमबा 9 6 मा जागोन 15 जायो होमबा कारेक्ट एन्सार अपसन ए 15 आनो जागोन बिनि कारेक्ट दाना नेक्स्ट कुइसन 7 आव बुंदों कुइसना फाइन्ड द डिफारेन्स अफ द फेस भेलु अफ 7 and 2 नै फेस भेलु गावारि माननि डिफारेन्स फारागथि बिदों मा माने 7 and 2 होमबा 7 नि जोंना मा फेस भेलुआ 7 आनो जागोन 2 नि फेस भेलुआ 2 आनो जागोन डिफारेन्स नालाय माइनास खालामदो माइनास खालामबा इकुवेल टु बेसेबां मोनगोन 5 होमबा कारेक्ट एन्सारा मा जागोन बेना अपसन नम्बर D 5 आ जागोन नेक्स्ट कुइसन बेयाव 9 नम्बराव होनदों कुइसना फाइन्ड द साम अफ प्लेस एन्ड फेस भेलु अफ 8 नै दे दाना बे हटेल मेनेजमेन्टआव बे 2008 आव फैखांनाय कुइसन बियो मा मानि जेना बेयाव साम बिदों दाजाब गासैया मा मानिखौ बिदों प्लेस भेलु एन्ड फेस भेलु अफ 8 दाना 8 नि प्लेस भेलुखौ दिहुनग्रोनांगोन जों बेयाव नङा होमबा प्लेस भेलु अफ 8 नङा होमबा 8 नि फेस भेलुआ बेसेबां जागोन 8 नि फेस भेलुआ जोंना 8 नैबेयाव दं नङा होमबा 8 नि उनाव मोननै दं माने 8 जों जोङो 100 इन्टु खालामदो मोननै दं नालाय उनावहाय होमबा मा जागोन 800 नङा होमबा 800 ओमफ्राय मोनसेया मा फेस भेलु नङा होमबा फेस भेलु अफ 8 नि फेस भेलुआ जोंना मा जागोन 8 आनो जागोन नङा होमबा दाना मोननैजों प्लास खालामबा जोंना मा जागोन साम नालाय 800 प्लास 8 नङा होमबा इकुवेल टु 808 808 is the correct answer of this question 808 option number B नैबे बेयो बिनि correct answer दा next question 9 नम्बराव बुंदों कुइसना बेयाव फाइन्ड द डिफारेन्स अफ प्लेस एन्ड फेस भेलु अफ 4 दाना बे 4 नि मा बिदों प्लेस भेलु एन्ड फेस भेलुनि डिफारेन्स फारागथि प्लेस भेलुआ मा जागोन प्लेस भेलुआ बेना 4 नि प्लेस भेलुआ नैबे 4 नि उनावहाय मोनथाम दं नालाय 4 into 1000 थारमाने मा जागोन 4000 नङा होमबा 4000 जागोन डिफारेन्स नालाय माइनास बिनि उनावहाय मा बिदों फेस भेलु अफ 4 होमबा 4 नि फेस भेलुआ मा जागोन 4 आनो अट'मेटिकेलि गावनो गाव जागोन दाना 4000 निफ्राय जोङो 4 माइनास खालामबा 399 बेसेबां मोनगोन 6 नङा होमबा 3996 is the correct answer of this question 3996 in the option number A बियो बिनि correct answer दा next question 10 नम्बराव बुंदों बेहाय find the sum of place value of 6 and face value of 9 दाना बेयाव मा होनदों साम दाजाब गासै बिदों मा माने प्लेस भेलु अफ 6 नि प्लेस भेलु होमबा प्लेस भेलुआ मा जागोन बेना प्लेस भेलु अफ 6 नि प्लेस भेलु बे 6 नि प्लेस भेलुआ जोंना बेयाव नैबे 6 जाबाय 6 into 6 नि उनाव नैबे मोननै दं नालाय 100 नङा होमबा मा जागोन बे 600 प्लेस भेलु एन्ड फेस भेलु अफ 9 फेस भेलु अफ 9 आ मा जागोन फेस भेलु ना बियो फेस भेलु अफ 9
फेस भेलु अफ 9 आ मा जागोन 9 आनो जागोन फेस भेलुआ दाना साम नालाय मा जागोन 600 प्लस 9 इक्वल टू 609 609 is the correct answer नैबे ऑप्शन नंबर सी आ बेनि करेक्ट आंसर दाना नेक्स्ट क्वेश्चन 11 नम्बराव होनदों क्वेश्चना नाय फाइंड द डिफरेंस of place value of 4 and face value of 3 face value of 4 होमबा 4 निया मा जागोन बेयाव place value of 4 नङा होमबा 4 ना मा जागोन 4 into 4 निया place value of 4 ओमफ्राय ओरै मोनथाम दं नालाय 1000 1000 नङा होमबा थारमाने 4000 बेना place value आ and 4 नम्बराव मा होनना बुंदों face value 4 होमबा face value आ मा जागोन बेना face value आ गावारि माना face value आ 4 ना मा जागोन 4 ना 4 आनो जागोन नाउ डिफरेंस होमबा डिफरेंस मा जागोन 4000 minus 4 equal to मा जागोन बा 3996 नङा होमबा 3996 is the correct answer 3996 ना मामोन होनदोंलाय सरि र बेनाव फेस भेलु 4 ना सरि फेस भेलु अफ 3 ना 3 जागोन ना नैबे माइनास 3 सो माने नैबे 7 सो जागोन 7 3997 नैबे ऑप्शन नंबर ए बिनि करेक्ट आंसर नोंथांमोन दा नेक्स्ट क्वेश्चन नायबावनोसै फैदों 12 नम्बराव 12 नम्बर क्वेश्चना मा बुंदों नैबेयाव when 121012 is divided by 12 the remainder is जुदि नैबे मा होनो 121012 आ सोरजों नैबेजों 12 जों डिवाइड खालामोबा रिमाइन्डारा बेसेबां जायो बेखौ दिहुननांगौ रिमाइन्डारा अब्ला बेयो नोंथांमोननि थाखाय मा थाबाय नोंथांमोना बेखौ होमवर्क मावदो होमवर्क खालामनानै आंनो कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय बिनि कारेक्ट एन्सारा बबे जायो 0 ना 2 ना 3 ना 4 बे नोंथांमोननि होमवर्क थाबाय बे सीटेटआव फैखांनाय क्वेश्चन बे 2012 सीटेटआव फैदों सेन्ट्रेल टीचार एलिजिबिलिटि टेस्टआव बेयो फैनाय दाना नेक्स्ट क्वेश्चनाव दङ 13 नम्बर क्वेश्चनाव होदों नै द साम अफ प्लेस भेलु अफ 2 इन 2424 इज मा होननानै बुंदों बेहाय द साम अफ प्लेस भेलु 2 नैबे 2 नि प्लेस भेलुआ बेसेबां जायो बेखौ बेयाव बासिनांगौ ऑप्शन ए जायो ना बी जायो ना सी जायो ना डी जायो बेबो सीटेट आव फैखांनाय क्वेश्चन बियो नोंथांमोना बेखौबो होमवर्क खालामदो होमवर्क खालामनानै ओमफ्राय आंनो कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय बेसेबां जायो होमबा बे मा थाबाय नैबे 12 आरो 13 आ नोंथांमोननि थाखाय होमवर्क थाबाय अब्ला थैंक्स फॉर वाचिंग भिडियोखौ नायनायनि थाखाय नोंथांमोना भिडियोखौ मोजां मोनदोंब्ला मा खालामदो लाइक खालामदो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो लोगोसे नेक्स्ट आं क्लास 2 खौबो थाब लानानै फैगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडियोआ एसेनोसै नोंथां गोजोन्थों